To back in verification hobo ami port ase lebilak protistan NCT guideline हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बर' इनफ'टेक इउटिउब चेनेलाव बरायबावनाय जाबाय दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान टपिक लानानै फैबावबाय आरो बे टपिकआनो जाहैदों जोंनि आसामावहाय जानाखि टेटनि रिक्रुइटमेन्ट जानानै थांबाय गोबां पस्टनि रिक्रुइटमेन्ट बेवहाय गोबां केन्डिडेटफोरानो फेक डकुमेन्ट्स होनानैहाय टेट फोरोंगिरिनि साख्रिखौ मावगासिनो दंमोन दा बिथांमोननि जानाखि साख्रि मावनाय दा बिथांमोननि डकुमेन्ट्सखौ बेक एन्ड भेरिफिकेसन खालामनायनि गेजेरजोंहाय माखासे केन्डिडेटफोरखौ हमनो हाबाय आरो बिथांमोनखौ साख्रिनिफ्राय आउट खालामनानै होनाय जाबाय आरो बेबायदिनो गोबां केन्डिडेटफोर दंबावो जायफोर बिथांमोनखौ बेक एन्ड भेरिफिकेसन खालामनो आखायाव लागासिनो दङ आरो बेखौ हाइकर्टआवबो केस जानानै दङ बिनि जानाखि फेक डकुमेन्ट्स होनानैहाय साख्रिखौ लानानै थानाय दंमोन आरो गोबां केन्डिडेटफ्रानो आउट अफ आसामनिफ्राय बायदिसिना डकुमेन्ट्स जेरै बिएड डिएलएड बा इमप्रुभमेन्ट जेनेबा ओइचएसनि डकुमेन्ट्सखौ बा ओइचएसनि पार्सेन्टेजखौ बारायनानै लानानै फैनाय दंमोन दा बैफोर केन्डिडेटफोरा सिगाङावहाय ओइचएसआवहाय 45% बा 50% गोनांमोन नाथाय आउट अफ आसामावहाय थांनानैहाय बिसोरो 99% 90% बांसिनानो 90%नि अभार गोजामोन दा बेफोर केन्डिडेटफोरा माबोरैहाय बेबायदि पार्सेन्ट लानानै फैनो हाखो दा बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा दा बेफोरबायदि केन्डिडेटफोर दङब्ला बिथांमोनहा एसे सांग्रां जानाया गाहाम आरो जायफोर बिथांमोना टेटआवहाय डुप्लिकेट डकुमेन्ट्स होनानै बा फेक डकुमेन्ट्स होनानै फोरोंगिरि साख्रि मावनो होननानै सानदों बिथांमोनहा जानगाराव थानायानो गाहाम मानो होनोब्ला जोंनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रिनेस पेगु बिथाङा बे बाथ्राखौनो दिनैहाय मोनसे जायनाखि मिडियानि बाइट होनाय बे मिडियानि बाइट होनायाव बिथाङा बे बाथ्राखौ रोखा रोखायै फोरमायदों जायफोर बिथांमोनहा फेक डकुमेन्ट्स होनानैहाय साख्रि मावनो होननानै सानदों बिथांमोना जानगाराव थानायानो गाहाम आरो जायफोर बिथांमोनहा डुप्लिकेट डकुमेन्ट्स होनानैहाय बा फेक डकुमेन्ट्स होनानै साख्रि मावगासिनो दङ बिथांमोनखौ साफा हमजोबनाय जागोन दा जोंनि बिटिसिआवहायबो बेबायदिनो जायनाखि नन सिक्स सिडिउल केन्डिडेट बिथांमोनाबो डुप्लिकेट बा फेक एड्रेस होनानै बा फेक रेसिडेन्सियेल एड्रेस होनानैहाय बिथांमोनहा स्पेसियेल टेटआव गोबां केन्डिडेटफ्रा पास जादों दा बिथांमोनाबो डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनायाव बिथांमोनाबो हमजाजोबखागोन बिथांमोना टेटआव पास जादोंबालाय मा जानो मानोना जानाखि स्पेसियेल टेटनि नटिफिकेसन ओंखारनाय बे नटिफिकेसनावनो रोखा लिरनाय दंखायोमोन बेवहाय अनलि फर सिक्स सिडिउल एरिया डिस्ट्रिक्ट होननानै लिरनाय दंखायोमोन बेवहाय सिक्स सिडिउल एरिया डिस्ट्रिक्टनि केन्डिडेटफोराल' स्पेसियेल टेटखौ होनो मोनगोन होननानै बुंनाय दंमोन दा बेनोसै आरो नोंथांमोना जुदि सोरखौबा जुदि मिथिनाय दङब्ला बा फेक डकुमेन्ट्स होनानै बिथांमोननि एगेन्सियावहाय नोंथांमोनहा कमप्लेन होनो हागोन बा हाइकर्ट केसबो खालामनो हागोन बा एफआइआरबो होनो हागोन नोंथांमोनहा बिनि सायाव सालिजारि खालामनानै नायनाय जागोन होननानै जोंनि डक्टर रिनेस पेगु बिथां सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा रोखायै फोरमायदों दा जोंनि डक्टर रिनेस पेगु बिथाङा मा फोरमायदों बिनि बुंनाय रावखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो नोंथांमोना बिथांनि बाथ्राखौ खोनासंनानैहाय गावबो एसे सांग्रां जानानै थानाया गाहाम आरो सोरबाफोर बेबायदि डुप्लिकेट बा नन सिक्स सिडिउल एरियानि केन्डिडेटफोरा स्पेसियेल टेटआव पास जानानैहाय डकुमेन्ट्सखौ लानो फैदोंब्ला नोंथांमोना लोगो कमप्लेन हो सोरबा सिनायनाय दङब्ला आउट अफ बिटिसिनि बा आउट अफ सिक्स सिडिउलनि केन्डिडेटफोर दङब्ला मानो होनोब्ला बियो मोनसे इलिगेल बियो जोंनि जानाखि स्पेसियेल टेटनि एडभार्टाइजमेन्ट बेयावनो रोखा लिरनाय दंखायो स' लोगोफोर बेखिनियानोसै नोंथांमोना बिथांनि बुंनाय रावखौ खोनासंनानै लाग्रोदो आरो नोंथांमोना बिथांनि बुंनायाव मा साजेसन होनो नागिरो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय स' लोगोफोर भिडिअ बेखिनियानोसै स' लोगोफोर फैदो दानिया सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रिनेस पेगु बिथाङा मा फोरमायदों मिडियानि गेजेरजों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो फैदो to back in verification hobo ami port ase lebilak protistan NCT guideline teloke follow korise na NCT recognition ase ne nai ei gutekhini ami porikha kori biate bahut case register hol bahut sakori ugol asole jodi raijor hatot kono tothyo ase je khete bhua certificate anise ei tothyo kini amak janale hol ami loge loge todon